जाबाय हेल' गाइस आयंआ दुन्दिया खादों थांनो नागिरबायनो साननै सानथाम थानानै थांसैनो दुन्दिया खादों लाफा खादों गाइस जों दा था जावनो फैदों जों दा था जावहैगोन आरो बारियाव मैगं खाखांबाय दा थांगासिनो दं सान्दुंआबो जि गरमखा आबौआ दा जावगासिनो दं जों ओमफ्राय थांगासिनो दं दा नै थालिर फिथाइया नै गोमोन जाथ'वाखै आरो थालिरा नै सानै थांगोरदों नै जोंहानि आबैया फैदों जों दा थांगासिनो दं आरोना जों मोनहैबाय नै थालिर बिफांफोरा गयफोरा दा जों थांगासिनो दं जों दा मोनहैबाय नै आबौआ जाना जावगासिनो दं मा खालामदों नोंसोरलाय मा खालामदों मा गेलेदों बिराद दुस्त बियो थाखो जावखांबाय आबै आबौमोनाबो नै थाफोरा गिदिर गिदिर गोलाव गोलावथार लोगोफोर थाखौ नै नायदो नै आबौआ आबैया ini abuwa ini tani ya nei tuya ini thaya gidir tar जों दा थांसै आरोना लोगोफोर नै मनायावबो दंबावो इना बेलेग मना ना इना बेलेग नै थांसै नै लोगोफोर थांनो ओंखारबाय जों दा थांसै फैदो थांसै दा जों थांनो ओंखारबाय खाखांबाय जोंहा मैगंखौ नै सिख्ला सानैया मैगं लाना फैदों थांदो आरो लांदो थाया लांदो